सना माथो बे सर्ट मुभि गाग्रा अनिला हमजाहां थारलै माथो नंगौथ' आरो आंबा बड' निउसावसो नुदों मा जाबावगोनलै आजिखालि जुगालाय बर'फोरालाय माथो जेरावबो कन्ट्रभार्सिल' जासैब्रा माबा आजिखालि बर'फोरनि निउस नायबानो माथा गरमल' जासै आं सोरबा हाबा जाखांनाय हिनजावा खारफादों सोरबा हाबा जाखांनाय हौवाया खारफादों बिदिल' खोनासै दावरावल' सानफ्रामबो भाइरालल' जायो बर'फोरा नंगौथ' आरो दे बेफोरखौ बाद दोन बांद्राय सानबाय थाबा माथासो गरम जायो दालाय माथो ओंख्रि संबावनांगौ जाखो संलाबायदोलै आलुफोरखौनो आलु संनो आलुबो गैबावलासो जेबो गैला मा आलुबो गैला दाख्लै लाबोनाया जोबजोब्बायानो आरो औ जोब्बायथ' आरो बेनो थाबाय थायो नामा सोरबा आच्छा आंलाय बेखौनो जेबो लाबोलायाखै दंखायो होननानै गैया जेबो गैया माखौ संबावनांगौ जाखो आच्छा जेबो गैथारलाना थ' अब्लालाय सानैजों बाजारखौनो खालामनानै फैनोसै थ' अब्लालाय थांमारनानै फैनोसै जागोनथ' नै माथो खालामोनसो बहा थांनोब्रा नोंसोरलाय आदा बाजै नै माथो गोथै मोनसे बै बाजारसिम थांनानै फैनि जों खरस लानानै फैनि एसे खरस लायनो औलै खरस लानानै फैनि जेबो गैथारला ओंख्रि संनोनो बिनिखायनो बाजाराव माबा माबि लानानै फैनोसै ए बिदिसो आरो ओमफ्राय बाजै मा खबर दं बिदिनोसै मोजाङैनो ओमफ्राय नोंसोरलाय बहा थांनो नागिरदोंब्रा है जोंखौलाय मा होननोब्रा खालाबाय जेराव मेराव बेरायलाबायदों आच्छा बिदिसो देलै दे नोंसिनिनो दिनसै जोंनि नङालै नोंनिसो दिना नोंहासो मालाय हाबा जाग'नो हाबाय आच्छा बिदिसो हाबा जानानै आंहा फासिनाय बायदिसो मोनलायलांबाय हे नंगौ नामा औलै मा होननो गोथैबाय दे अब्लालाय थांसै दे जों बाजाराव नै ओंखाम उखैथारबाय दे जागोन दे थांदो दे ओमफ्राय थांनायनि सिगां जोंनि भिडिअ नायग्राफोरखौ मा बुंनो सानामोन नोङो बुंदो औ बावदोंसो हे गाइस नोंसोर माबोरै दं आसा खालामो जे नोंसोर बयबो मोजाङैनो दं नोंसोर बयखौबो जोंनि बे जारिमिन प्रडाक्सन चेनेलाव फिन खेबसे आरोबाव बरायफिननाय जाबाय जोंनि बे चेनेलाव जोङो बिदिनो कार्टुन भिडिअफोर बानायबाय थायो जोंनि बे कार्टुननि नामानो जाहैबाय नेवसि जानाय गोसो दा जों बे नेवसि जानाय गोसोखौ भिडिअ पार्ट मोनसे मोननै बानायै जों दा 37 सिम सफैबाय सिगां जोंना भिडिअआ माने एसे एनै भिउस फैयोमोन दाथ' भिउसानो फैथारला आरोना जोङो बहुद खस्थ'फोरनि गेजेरजों जोङो भिडिअफोर बानायगासिनो दं थेवब्लाबो जोंना भिडिअफोराव भिउसफोर फैयाखै आरोना नांगौ बायदि बिनिखायनो नोंसोर जोंनि भिडिअफोरखौ पार्ट 1 निफ्रायनो नायबै मोजां मोनोबा हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो एसे प्रमोशन खालामनानै होदो नोंसोर जोंनिखौ जेरै जोंबो भिउसफोर फैबा भिडिअफोर बानायनो मोजां मोनबाय थागोन बिनिखायनो जों नोंसोरखौ आखाइ खबजबनानै रिक्वेस्ट खालामो जे जोंनि भिडिअखौ हायोब्ला अननानै शेयार खालामदो जोंनि भिडिअफोरखौ लोगोफोरनो जेसेबां हायो नोंसोर सापर्ट खालामबासो जोंखौ सापर्ट खालामबासो जों भिडिअफोर बानायबाय थानो हागोन नोंसोर सापर्ट खालामाबा जों भिडिअबो बानायनो हानाय नङा बिनिखायनो अननानै प्लिज नोंसोर जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामनानै जोंखौ सापर्ट खालामदो दा जोंनि भिडिअफोराव भिउसफोर फैयाखैबाबो जों पुरा मेहनत खालामगासिनो दं जे जों भिडिअ बानायनायफोरखौ दोनथ'वाखै जों पुरा कन्टिनिउ भिडिअ बानायगासिनो दं सानसे नङा सानसे भाइरेल जागोन होननानै बेनिखायनो अननानै प्लिज नोंसोर जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामदो नोंसोर शेयार खालामनानै जोंखौ सापर्ट खालामदो नोंसोर सापर्ट खालामबासो जों भिडिअफोरखौ दिहुनबाय थानो मोजां मोनगोन नोंसोर सापर्ट खालामाबा जों भिडिअफोरखौ बानायनानै जेबो लाब गैया बेनिखायनो प्लिज अननानै जोंनि भिडिअफोरखौ सापर्ट खालामदो जोंनि शेयार खालामनानै जोङो बे नेवसिजानाय गोसो सिरिजखौ जानुवारिनिफ्रायनो स्टार्ट खालामदों नोंसोर भिडिअफोरखौ नायबोनो हागोन 36नि बारा जाबाय आरोना भिडिअफोरा नोंसोर मोजां मोनबा बिनिखायनो शेयार खालामदो लोगोफोरनो अननानै प्लिज बयबो नायदो फार्स्टनिफ्रायनो नायबो अब्लासो बुजिगोन बे सिरिजखौ दा जोंना गोसोआ एसे डाउन जानानै दं मानोखि जोंना भिडिअफोराव भिउसानो फैथाराखै बिनिखायनो गोसोआ एसे बोरैबा मोननानै दं आरोना थेवब्लाबो जों भिडिअ बानायनायफोरखौ दोनथ'वा जों कन्टिनिउ बानायबाय थागोन भिडिअफोरखौ दा नोंसोर जोंनि बे नेवसिजानाय गोसो सिरिजखौ नायनोबा नोंसोर जोंनि बे चेनेलाव थांनानै फार्स्टनिफ्रायनो नायबोनो हागोन जोंनि बे नेवसिजानाय गोसोखौ नोंसोर फार्स्टनिफ्रायनो नायोबा बिराद मोजां मोनगोन नोंसोर बेनिखायनो आं नोंसोर बयखौबो आखाइ खबजबनानै रिक्वेस्ट खालामो जे नोंसोर जोंनि बे नेवसिजानाय सिरिजखौ फार्स्टनिफ्रायनो नायदो नोंसोर मोजां मोनगोन आरो प्लिज लोगोफोरनो शेयार खालामदो बयनोबो बे भिडिअखौ मानोखि नोंसोर दंबासो जों दं नोंसोर गैयाबा जों जेबो गैया बेनिखायनो प्लिज जोंखौ सापर्ट खालामदो अननानै प्लिज नोंसोर बयनावबो आं आखाइ खबजबो
नोंसोर अननानै जोंखौबो शेयार खालामनानै एसे भाइरेल खालामनानै होदो। अब्ला आंनि बुंनांगौआ बेनोमोन। आइ होप नोंसोर जोंखौ बुजिगोन, जोंनि भिडिअफोरखौ नायगोन, जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामगोन। दा जोंनो नोंसोर बयनिबो बहुत सापर्टनि गोनांथि, बेनिखायनो नोंसोर अननानै प्लिज बयबो जोंखौ सापर्ट खालामदो। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आं बे भिडिअखौ नोंसोरखौ रिक्वेस्ट खालामसो बानायदोंमोन। आइ होप रायजोफोर नोंसोर आंनि बे रिक्वेस्टखौ बुजिगोन।